जों फायलायनाय जे फायनाय रखनो सुबा सुरो होनाय रखनो आं दिनै कक आवायनि बिसिंतै बेलायखोना हामबाय मायाफोरो बरक नरक बरक सुबा सु खालायमानि बाय दिनै लगी जे बरक गोबांमा फायनाय न जों गारि बारा रिलायै माइ दै जालाय दिनै अरक गाहाम करनका सपायमानखा आं बागै कक आवायनि बिसिंतै बरकनो हामबाय मायाफोरो ताई बसकांनि कक जतननो कयना मुसुंगो जों ताबुक जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि कक जों साइमान दंगो सेंट्रल गवर्नमेंट जों बाय जे डाबल गेम थंना नाय दंमानि बाहाय के एनआरसी बरि रिनै न ताई सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बो लगी रिनै रिनै न अब ताम मानि कक अब बा सिकक न हंगा के नों अमुक फनानि नगो खगिदि ताई नक फांनो हंगा बो अमुक फनानि नगो सिकक हापायनि नों हजक दं दिमान कक सिबले बस कांग दगा खाय खलबैरि सिनाय ताई मा हाबलिया हनै उंकुलक दगा हंगा कते दगा लामनै फेवगिरि सावनाय आबो हाय तमंसि इंगाय जों आबनो सिरिं सिरिंके नाय तंलायनाय हायदा जों आबनो आं अबो हाय बदलनि आनो निमन्त्र रियासा आं फाया हनै तंलायनाय हायदा सिनि जत्तनि दायित्व दङ जागा जत्तनि याप्रि थानसा खाय जों याप्रि सोलायनानै थांनाय टीएसएफ रक अजागा सेम जागा खायो आफुरबो जोंनो केबो निहिया जों जिनि नक नुखुं आं आनि लगी संगानि बसा फाय जों अर मानजागै थांबायखा जों बेलायखेनो कबाल काहाम हिनिमान आमबागै ताउ बाहायना आं तिनिनो अजरावो आं कक तुमा कायसा सिमानि दङ कक तां कायसा आबो मुइतु मानसु किसा साना मुसुंगो दसा करिनि दसा याकुंनि कसा मकलनि मुक्सा दसा करिनि दसा बाथ्रें बारनाय पुंसा गसै खरंनि तक्सा रासाबाय पाइमा दासा दसा करिनि दसा लामा बो वानसा गाड़ी बो वानसा बुसुकसे बांखा बरकनि बसा वानसुगै नायला किसा आबो दसा करिनि दसा यादिबा जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल चिनि साकाउ रिउइ तंमानि आबो हायके सकांनि सिमिनो फाइ तंग सका आबोन बगै जों दसा करिनि दसा आं सुकाबले गाड़ी बो नायनाय दि बुरुं बुरुं ओ लामा बो नायनाय दि बुरुं बुरुं गामियो बो नायनाय दि बुरुं बुरुं गामियो बो थांदि बुरुं बुरुं ताई ब जागारि सिनाय नो सिनो त्रिपुरा हा ओ ताई बुसुकके रुजु सिनाय जों आबुनि बागै आबुनो जरा ओ याकुंनि कसा जों याकुंगो कसा तंके हिमालय आबुनि बागै जों तिनिचिनि बेबाक कसानो जों बेन्डिस खालायबानो याप्रि थानसाके हिमनानि बागै आं जत्तनि थानिवनो कयमुं मानार जौ ताम बागै हिंगाय जों अर ताबुक कुंसुकलाय तंलायनानि जरालिया जों अर चिनि बदलनि बुमुंसि कतरना नांनाय आबुनो वानसुगै तंलायनानि जरालिया जिनि जरा जों ताबुक दिप्रा दफा जों थानसा खलायै चिनि अ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न कासुनानि जरा आबुनि बागै खाजनि ताखुकताय बुखुकसं जत्तनो मा कयो जों लंत्रै बेलि हाय जागा सिया नुग्या हिनपानो जों आरोनो तिनि खाबुरलाय फाइमानखा नरक बन आंमानि जरा सि नरक फाइलाय फिजादि जों थानायाव बाहायनो थांनाय बिसिरावबो जों सिदो हकु तैसावबो जों अ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तै स्ट्रंलि अपोज खालायका आफुरु बाहायनो नरक बरक जत्तनि न जों लगी मानखा साबनि लगी मानि जों आमसके खालायमान हंगाय जिनि तिप्रा दफानि तिनिबो जागा साबो बाय जों खालायमान हंगाय जों तिप्रा दफा थानचांनि फाइमानि बागै तिनियाव जागाव टीएसएफ रक नि लुआसि मुंबाय फाइगा अब टीएसएफ नि सबासि मिदिबा अब निनि आनि चिनि जत्तनि सबासि तिनि ते कायसा बदल निहिनकाय आ बदल निसमिबो सबाया आबोनि बागै बदल कतरिया तामो हंकाय जों तिनि अजागाव तिप्रा दफा थानसा अंगै फाइलायै जिनि बेबाक नांमानि न जिनि बेबाक बिरमान न जों सुदु सिएबिया जिनि बेबाक जे गोबांमा फाइमानि आबनो जों तेबो स्ट्रंलि अपोज खालायथांलायनाय आबनो स्ट्रंलि अपोज खालायनानै थांगांखाय सिगां थानसा नांग्राव जों सिगांनि सिमि गल्परले गोबां मानो परिफायो साइमो मानो एकजन 10 जনের लाथि एकजনের पूजा रखनि साइले मानो फिया जों जनजा लाथा जानि जा कंसा तिलायसि बेरायलायना मुसुम लाइखौ गांखाय जों आबनो थानसा खलायै फानसा खलायै जों बुइनो पजा बगलाय सिवानो खाजानि दाखुकताय बुखुकसं तिनि अरनि सिमि जतनन कक कसारदा मुसुंगु जेअर फाइजागना हामबाय ताई ओ जे माइकनि खरां जे खनावि तंनाय yang बरनबो जतनन कयना मुसुंगु फाइदि जों ताबु जानि जा लाथा दैयावै आबनो फानसा थानसा खाय खलायै तै कायसानि पजा सनांलाय सुवानो जों जेफोर जों थानचाङै खरां तिसानाय थानचानि खरां न जुदा साइसुं खरां तिसामानि न जुदा आबोनि बागै पाइथाक जतनना हामबाय याफारो जों बतेसा किफिल थाना नांमानिबा तिप्रा दफा थानचां थों जिनि बेबाक जबानो जों केबेंगि बासाय माननि